मोजां थारलै नै ओमफ्राय बे माइदि आरोना गुरैथार माथो नै जियानो नै बे ब्लाउसआ जि मोजांखा नै 250 ओमफ्राय नै बेलासिनि आङो दसेहाय आब'मोननाव बेरायफैदों आरोना जोंनि न' खाथि जाखायो नालाय आब'आ रुम भारा थानाया ओमफ्राय बेयाव फैदों आरो नै आब'आ ओमफ्राय पपकर्न एवनानै होदों आरो ओमफ्राय दायो मेगि एवहैगासिनो बाव ओमफ्राय आंना फिसाजोआ पपकर्नखौ जागासिनो बिमायं एवना होनायखौ स' नायलांबाय थादोलाय लोगोफोर बानलु फोनानै दे जादो दे जादो जानोसै सोरनाव फैदों सोरनाव मोनजाफैदों नोङो आयंनाव ए गोथावथार पकना दे जादो जादो ओमफ्राय नै जोंहा सना फानग्राया फैलायबाय आरोना ओमफ्राय आइया आंनो फन हरना खोन्थाहरबाय नै लोगोफोर ओमफ्राय माबा लाखिनोबो आं खोन्थाहरदों आरो ओमफ्राय आं डाइरेक्ट फैखाबाय आरोना लोगोफोर नै सना फानग्राया फैनायखाय मोनाबायबो नालाय आं डाइरेक्ट फैखाबाय आरोना बारा भिडिअ लाबाय थायासै आब'नि रुमाव स' दायो नायलांबाय थालाय ओमफ्राय मंगलसूत्र बिराद फसायगोन होननानै बुंबाय थादों नामानो आइया बेखौनो खोन्थाहरदों आरोना ओमफ्राय आङो नायफैथारबाय ओमफ्राय मोनसे लाखिथारनांबाय आरोना आङो मोनसे लाखिबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय ना आयं सोर हरा बेखौ हा आयंआ हरदों दे एकदम लालासिनानै फैबाय नै दासो भिडिअ लानो रोंबाय जाबायानो नाखांनानैसो भिडिअ लानो रोंलायलायबाय आं नै सुनुआ फेम्फा दाबनो नागिरदों दे मोजां थारलै गोजा नन ब्रेन्ड नामा नन ब्रेन्ड ना बे नन ब्रेन्ड हो आयु हो ब्रेन्डआ आलदा माबा 4000 इन्दि सादोर ना मा जाखो बेलाय ओइसोना इन्दिया मा गोलैलांगोन मालिकआ बेलेग कम्पानिया नों मानो नायनांगौ ओमफ्राय नों नायनो रोंगौ नै ओमफ्राय बे माइदि आरोना गुरैथार माथो नै जियानो नै ओइ सोरनिबा दखानाव थांबाय हनै नैबे गोथांखौ जि मोजां नुदोंमोन नै बाथ' कालारनि ना गोथां होनांगौथाय मोजांथार नुदोंमोन बेखौबो ओइयालाय मा कालारनि गैलाहाय नै साद्रिया बेनिया नै बिसोरसो एसे गोरासिनबाव बिदियालाय बेसेबां बोरमा बाजार ब्लाउसआ मोजांथार ओइनो 32 नङा दे 4खौनो ला नोङो 34 उनाव माबा जागोन ना Iya 34 ya geder nebe मोजां दोनथ' jalan film माबायदि गोसोमा बेखौ लाबोबाय दखनाया आब'निसो आंनि नङा दे आयो दे हमलाय
लोर मावजालायगोन साहानि न' हाबफै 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 ये पैसे लेकर निकल जाती हूँ क्योंकि कुछ ही दिनों में दीपावली आ रही है तो मेरे लिए नई ड्रेस लाऊंगी आज तो मेरी लॉटरी लग गई चलो कोई बात नहीं ये तो पैसे लेकर चली गई पौधे को सही करती हूँ और फिर से पैसे यहाँ डालकर छुप आगरखो गुफुरा बेल'ल' जायो गुफुरा बेल'ल' जायो आब'आ ओइयो नोंनिया गांसेल' लाबोदों आं बेखौ सोनोसै बे ब्लाउसआ जि मोजांखा नै 250 ना मामि 250 लादों बियो गोमो गोमो जि मोजां दंमोन नै बे गासिबो नेटमोन बिबार गिदिर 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 गावदां गावदांथारमोन ना नेटनिया आं भिडिअखौनो लानो बावदों मोजां नुदों दासो फुजा बायनायखाय ब्लाउसआ फैसोदों बायखान्दानो मोजां नुदों बेखौबो बे मामिनिसो गुफुर बेयाबो नै बेहा 200 लानाय ना 210 होनदोंमोन 200 लाना गाबनाय मेथाइ मोनजायैसो गाबदों बेहा नै ओमफ्राय आंना नैबे आरोना दख'नाया दाख्लै लाबोनाया जा कालार गयो नालाय आं बेखायनो सोलायनानै लायफिनदों आरोना लोगोफोर बेजों ओमफ्राय ब्लाउस गांसे गोजा लाबोदों आरोना आङो नै बेनो ब्लाउसआ आंना गस्लाया खुना हो फैसानो नै लांजोब्बायना आब'ना सेन्देला 200 10 थाखा लाखिबावदों हाथायावनो 10 थाखा लाखिबावदोंसो थाखा थिंख्लि लाबोदों थाखा थिंख्लि मा दंबा सिङावबा नुवा खोनाया दाना एन्जरा मासे हाबनानै दंलायनो गैयालै ना एन्जर हाबनाय नङा खांखमाफोर हाबगोन दाब्लेब्ले जानानै नै दिनै बरमा बाजारबो नालाय ओमफ्राय गेन्द्राया स्कुलनिफ्राय मा मा मैगं लाबोखो नायलांदोलाय आरोना नैबे बानलु खेबजां ना मा होनोमोनलाय मायो बान्दा कफि नैबे मा लाइ ना मुलाथाय मोनथिलाहाय नैबे स्कस दुन्दिया मुला नैबे मैगं खुलिनो नैबे दुन्दिया बेगर मा आयौ बानलुखौ जाया नोङो बानलु आलौवो बानलु जाबावनोसो जाहैदों बानलु जाबावनोनो गावहा हनै बैयो मा लाइ ना मुला ए मुला बेदरखौ अनलाजों जानो खुलि बैयो मा बे मा खुलि बे नै ओमफ्राय दिनैना ओंख्रिया आइया दहायनो संखाजोबदों आरोना जों बाजाराव थांनायावनो दा गेन्द्राया फैबाय दायो जानोसै ओंखाम नै ओमफ्राय गेन्द्राया ओंखाम जाखांनानै गाव लाबोनाय मुलाखौ जा मोजां सायगासिनोखा आरोना मोनानि थाखाय सायना दोनखाबाय गाव लाबोनायमोन आरो दानो लाबोदों ओमफ्राय बेखौनो सायखागासिनोखा आरोना ओंखाम जाखांनानै आइदै बाला आइदै थाम्फैया आंनाव जावख्लागोनलै अखा दायैनि जालायबाय लोगोफोर भिडिअआ ओमफ्राय आं गेन्द्रानाव आङो ना फिसा मैथाजों जानो लुगैदों होननायखाय बिहरदों आरोना ओमफ्राय गेन्द्राया स्कुलनिफ्रायनो डाइरेक्ट बाजाराव फैनानै लानानै फैबाय ओमफ्राय माखौ फुदुंबाय थादोंमोन नाखौनो ओमफ्राय टेबोलाव दोननानै थांबाय आरोना नै लोगोफोर बबावबा खि गारबाय गासिबो खि गारजोब्बाय आइसाखौ गारासै आरोना मैथा खाहैनोसै खानोसै आंहा मैथा नै मैथाया जोंना मोजां मोजां खिलिथारदों बैथिंबो दंबावो खाग्रोनानै लानोसै र' मैथाखौ मोजां मोजां जोंनि मैथाया जि गोथाव मिलौलायखायोलै लोगोफोर दाबो बारा गोखै नङा आरोना गोखैयानो गैया होनजायो मार गोथाव मोनो आङो बेलेगनिखौ गोखै मोनो ओमफ्राय जोंनिखौ गोखै मोनथारा आरोना खाग्रोनोसै लोगोफोर थाब थाब सान्दुं गोसाथार खानानै लाबोबाय सायबाय सुखांबाय दायो संनोसै आरोना ओइ दुखाङाखै नोङो
जाबाय फुग्लिनानै ओमफ्राय दा नाखौ होनोसै आरोना रुनायसो लोगोफोर मैथाजों नाजों रुनाय बिदिखौ मैथाया गोदौबाय गोथाङैनो गारना होबाय बेयो जाबाय गोदोनि स्टाइल बेसेथो थाव जानो नङा होमबा लोगोफोर ना फिसा फिसाखौलाय मानो एवबाय थानो नै जोंना साला बेफोरसो ओंख्रिया सोरबा सोरबा जानो नायनोनो हानाय नंला खोमाहाय आंनि ओंख्रिखौ बेफोरसो गोदोनि ओंख्रि बेमार जानो रोङिफोरा साला दा मोनायाव जानो नायना मैथाया गोदौगासिनो मैथाजों ना रुनाया बेखौ दोननोसै आइया दहायनो खुन्थाइ नारा बाथोन फाजा एवनानै दोन्दों आरोना नै ओमफ्राय फुङाव जानो खायला फाजामोन ओमफ्राय ना एवनायमोन आरोना फुङाव जानायमोन बेयो ना एवनायमोन ओमफ्राय बेयाव दालिजों सजनाजों खारै ओमफ्राय आं दायो मैथाजों नाजों रुगासिनो नै ओमफ्राय गेन्द्राया रुनायसो जायो नामानो आं दायो संसै आरोना रुनाय आलु स्कस टमेट' मुला होदों आरोना बेयाव गोथाव जादे मोजां दै लोंनो दे र' लायनां रुनाय ओंख्रिया जाबाय लोगोफोर दायो बेलासिनि गाइखेर साहा लोंसै नै लोगोफोर जोंहा दहायनि दोननाय नाखौ फाजा एवसै मोनायावनिफ्राय ना फाजाया ओंख्रिफोरा दहायनो दंखाजोबो आरोना एसे एसेनो बेजोंनो जानोसै